मा जाबावनांगौ मालायफ्रा बिल्डिं सायाव दङ, खलम अरदो बानायनानै फेन सिङाव आरामनो साख्रि बाख्रि लानानै। जोंहा आरो जोंनिया आरो मा जाबावगोन? खांख्राइफ्राबो खांख्राइ मोनलायबाय। ओरै नै। बै ससेखौ मावला। मा खालामबावगोन, उफाय गैया। बिदि खामानि मावनानै जायाबाबो उफाय गैयाना। नै बोसोराव खनसे बयबो खेथिखौ दैखांनानै लानांगौलै, नङाबा उखैनांगोनबो। रायजो राजा नोंथांमोन, बोसोराव खनसे खामानि मावनानै खेथिखौ दिखांना लाखाथार, नङाबा दिगदार दङलै। मालायखौ लादों दा रायजागोन। जाम्फै जालायदोंलै जोङो। आं मा मिथिगौ? दे, बोसोराव खेबसे मावनानै बोसोरनि ओंखाम जानांगौना, रायजो राजा नोंथांमोन। जानांगौलै, जानांगौ। बोसोरनि ओंखामखौ जुदि जानो मावना लाखायाबा आरो सेस रसा नांनांगोन। बेनिखायनो बोथोर गोदान बोथोर फैब्लानो बोथोरनि खामानिखौ बोथोरावनो मावनांगौ। अलसिया जानांगौना जानाङा? अलसिया जाबाय होनबाथाय गैला सेटेप मोनजायाथ' आरो अलसिया जाबाथाय ओंखाम। अखा ख्रेब ख्रेब हानायजों लागाव, अखा ख्रेब ख्रेब हानायजों होखावदों आसोलफ्रा। बिदि अखा ख्रेब ख्रेब हानायाव मावनानै जायाबाबो उफाय गैयालै, बोसोरनि ओंखामखौ मोनजाया। नै साथा लानानै फैथारदों आसोला, नै कफि जादों लागाव होखावदों नै। खांख्राइ मोनदों अखा हानायदो। खांख्राइबो मोनदोंनो। एकदम जामनि जामनिबोखौ। बेहाथ' सासेया नुवाखै, होखावदों आसोला लागाव। मालायनिखौ गारनानै रागा जोङो। होखावदों। खदाल गारनानै लागाव मावनाया उफाय गैया, मावनानै जायाबानो उफाय गैया। नै खदाल बाननानै होखावबाय। दैफोरखौ नुदों नि दैफ्रा। अखा ओरै ओजों अखा, ओजोंहाय जाम्फै जालायनाय, ओजोंहाय खोथिया थिलि, जेरैबो हाग्रासो। खोथिया थिलियाबो होखावखाबाय। खोथिया थिलि नै थाबायनायखौ नाय नै। नुदों खोथिया थिलिया।